फोसाबनो हायाबा गावबा गावनि फिसाफोरखौ समाजनि नोजोर होनांगौ समाजनि सायाव आरो समाजखौ फोसाबनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावबा दानि जेनेरेशना माने माबाखौ लाङा बांसिनखौनो माने नेगेटिभ पइन्टआव फैनो नागिरो ओंखायनो बेफोरखौ एसे नोजोर होनानै इबार हले हमजाजोबनांगौ दै रावबो खारग'वा सासेनिफ्राय हमजोबनांगौ आरो 100% खाटांखा बेयो हमजागोन जों निउस मिडियानि गेजेरजों नुखाबाय थादों दा नंगौ आङो मिया मोनसे निउसाव नुदोंमोन माने बिउटि पार्लार आरोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था आङो गासैखौबो फोरमायनो नाजागोन आरो बुजिजोबगोन दा बिउटि पार्लार होननानै मोनसे सेलुन बेफोरबायदि गोबां मानसि थायो अनलि लेडिस दा बेयावहाय माने गोबां निउसनि गेजेरजों माने बे पार्लारखौ बन्द खालामनो दोङो आरोना सेलुनफोरखौ मानो होनबा आं बुंनिसै गिबियावनो आं सोरनिबा नाम लानानै बुङा सोरनिबा पार्लारनि नाम लानानै बुङा आं फार्स्टआवनो बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा गोबां खहाबो जादों बे सेलुन पार्लारफोरखौ दिहुननानै आरो गोबां बेखौ बन्द खालामनो गोनांबा गोबां मानसिया माने लसबो जागोन आरोना बेफोरबायदि मानो होनबा जोंहा सोरबा थाइसे थाइनै बेफोरावनो पार्लार्सफोरावनो कामायगासिनो एबा जोंनि सोरबा मावना जानो हायिफोरा बेफोर पार्लारफोरावनो माबानानै जोंहा रांखौ आरजिगासिनो दा बन्द खालामबाबो बेनो मोनसे खोथा जे जोंहा बेफोरजोंनो थाइसे थाइनै दिहुननायफोरा थाव संख्रि मावना जानायफोरा बैफोरावनो माने फैसाया ओंखारोमोन आरोना दा बन्द खालामाबाबो आङो मोनसे खोथाखौ बुंनोसै फार्स्टआवनो दा नायग्रोबाय था भिडिअखौ दा फिन खेब गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय दा मोनसे खोथाखौ आङो खोनानो मोन्दों आरो बुंनो मोन्दों माने पार्लारनि सेलुनाव बे खामानिनि अनगा आरो गुबुन बिजनेस दङ आरोना 2 नम्बरनि धान्दा आं बेखौ खोनानोसो मोन्दों 100% नंखागोना नंखाया आङो गावनो बुङाखै आरोना आंनो सानैसो मानसिया खोन्थाहरदों आदा भिडिअ बानायना हो जे बेफोरबायदि सेलुन पार्लाराव बेफोरनि अनगा आरो माने 2 नम्बर खामानिया थानानै बिसोरो गाज्रि बर' हारिखौ मान सनमान जागासिनो मानो 2 नम्बर खामानिखौ मावगासिनो बैफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो बैफोरबायदि हिन्जाव मानसिखौ जोङो हमजोबनांगोन ना हमजोबनाङा एबा मिडियानि गेजेरजों ओरैनो जोङो सेलुनफोरखौ बन्द खालामनो होआखै बिसिनिया मोनसे 2 नम्बरनि माबा दोङो आरोना दा आं सोरखौबा डाइरेक्टलि नाम लाना बुंखायाखै उमुकनि सेलुनाव उमुक ओरै गाज्रि होननानै बुङाखै आरो आं गावनो बुङाखैबो जे आङो मानसिफोरनि कमेन्टजों मानसिफोरनि रिप्लाइजों बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना खोन्थाहर बेफोरबायदि सेलुनखौ बन्द खालामनाया मोजां ना गाज्रि जागोन दा कामायना जायो जा जोंहा बर' हारिनिनो सोरबा सेलुन खुलिनाय सोरबा दखान खुलिनाय बेफोराव थाइसे थाइनै कामायनायाबो जोबोद जोङो बाख्नायथाव होनना बुंनांगोन मानो होनबा बेफोरबायदि कामायना जानायाबो खहास नङा बेनिखायनो माने बन्द खालामबाबो गासैखौबो बन्द खालामबाबो गाज्रि जाहैगोन सोरबा थाइसे थाइनै सोरनिबा फिसालानि खरसा दिहुननो थाखाय सोरबा लाइफखौ दानो थाखाय बेफोरबायदि दखान होना जानायाबो जोंहा जोबोद गोनांथि मानो होनबा आं बुंनो साननाया बेनो जे बेफोरबायदि पार्लारखौ आंनिबा जाय मानसिया 2 नम्बरनि खामानि मावदों बैफोर मानसिनिखौसो बन्द खालामनांगौ आंनि बायदिब्ला गासैखौबो नङा आरो दै गाज्रि मोननो नाङा गासैबो सेलुन पार्लारफोरा बन्द जानो नाङा जाय 2 नम्बरनि खामानि मावनाय बेफोरखौ खोनानो मोन्दों बैफोरबायदि मानसियासो दखानखौ बन्द खालामनांगौ आरोना ओमफ्राय जायाथ' माने मोनथियाखै बेखौ मोजाङै सोंना लाबानो जाबाय नायना लाबानो जाबाय बिसोरनिखौ रेहाय होबानो जाबाय आरोना नङाबा जोंहा सोरबा गथ' फरायनाय खरसा दिहुनो सोरबा न'खरखौ माबा थाव संख्रि जानाय खरसा दिहुनो दा बेखौ बन्द खालामनो गोनांबाथ' जोंहा फेमिलिखौ सालायनो हानाया जोबोद दिगदार जागोन बैफोरबायदि आरोना बाथ्राया दा आंनिबा बेनो जायखौ 2 नम्बरनि धान्दा खालामनाय मोन्दों नुदों आङो भिडिअनि गेजेरजों थाल्ला थुल्लाखौ बुंनो हाखाया नोंसोर बुजिबानो जाबाय 2 नम्बरनि खामानि मावनाया मा ओमफ्राय 2 नम्बरनि खामानिजों बिसोर बेसेबां फैसा कामायदों नोंसोर बुजिखागोन बेनिखायनो आं थाल्ला बुंलायलायाखै भिडिअखौ गेदेरफोराबो नायनाय जायोना बेनिखायनो आं गावनि खुगाजों रावखौ दिहुनाखै आरोना गाज्रि रावफोरखौ बेनिखायनो आङो एसे दाननानै बुंनाय जाबाय बाथ्राखौ 2 नम्बरनि खामानि मावनानै जे बिसोरो फैसा कामायो बैफोरबायदिखौ हमजोबनांगौ आरोना बिसोरनि थाखायनो जोंनि बर' हारिया मान सनमान थांगासिनो दोङो सोरबा मोजां पार्लार खुलिनायाबो सोरबा मोजां सेलुन खुलिनायफोराबो बिसोरनि थाखायनो दा नाम जाजोब्बाय आरो बिसोरनि थाखायनो दा सोरबा मोजां मानसिफोराबो गावसोरनि थाखायनो सेलुनखौ बन्द खालामनो गोनां जासिगोन जोबोद दुखुनांथाव बुंनांगोन दा बेनो आरोना दा आंना बेनो नोंथांमोना मोनसे निउसखौ नायग्रोना ला मानो बन्द खालामनांगौ बे पार्लारखौ बेफोरबायदि सेलुनखौ आरो मा जायगानि मा डिस्ट्रिक्टनिया बेफोरबायदि 2 नम्बरनि खामानि मावदो मानो बन्द खालामनांगौ
नायना लाबानो जाबाय आं होलांगासिनो भिडिअखौ थेवबो जों नायग्रोना लानोसै बा जोंनि समाजाव बेबायदि गुबुंले बारा जों जायनि थाखाय दिनै बर' बिमाफोर बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो होना मानो जोंनि हारिनि जि हारिनि आफादफोर बिसोरो बिसोरनि एगेन्स्टै सोरखौबा जेनेबा एगेन्स्ट बे बुथारनाय बा रेप खालामनाय बेफोरनि बेलायाव जोङो रेलि बा धरना बेफोरबायदि होनाङा जायो मानो होनोबा जोङो गार्जेना जुदि थिगबा जों बेफोरबायदि खामानिखौ मावनाङा आरो ओंखायनो जोंहा मा होनो समाजावबो जोंहा गाज्रि माबाया फैयो आरो ओंखायनो बेखौ बिमा बिफाफ्रा एसे मोजाङै नोजोर होनांगौ आरो नोजोर होनानै जुदि फारसेथिं अबेबा बायदिखौ जुदि माबानो हायाबा फोसाबनो हायाबा गावबा गावनि फिसाफोरखौ समाज दैदेनगिरि बिथांमोननि सायाव एसे माबानांगौ आरोना बेखौ हेफाजाब लानांगौ होमबानो माने जोंनि समाजाव मोनसे मोजां परिबेस फैगोन बेखौ जों आसा खालामो आरो जोंनि बे माबायाव दा आब्रुथि गैयै भिडिअ खालामनाय रिल्स खालामनाय बेफोरनि बेलायावबो बिथांमोना सांग्रांथि जानांगौ मानो होनोबा बेबायदि भिडिअ रिल्स बानायनाय आब्रुथि गैयि बिजों जोंनि समाजावबो गाज्रि गुबुंले बारबोगासिनो दङ आरो नेक्स्ट जेनेरेसनावबो बेबायदिनो जोङो माने मा होनो बेखौ गाज्रिनि बिबाङा बा गाज्रिनि गोहोमा बांद्राय जालांगोन जों बेखौ नोजोर होदों ओंखायनो बिथांमोनहाबो आब्रुथि गैयै भिडिअ खालामनायफोरखौ बन्द' खालामनांगौ आरो इउनिसेक्स सेलुन एबा समाजनि सायाव आरो समाजखौ फोसाबनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावलांनांगौ आरो समाजाव साबजाथावै मेथाइ लिरनाय एबा भिडिअ खालामनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ मानो होनबा दानि जेनेरेसना माने माबाखौ लाङा बांसिनखौनो माने नेगेटिभ पइन्टआव फैनो नागिरो ओंखायनो बेफोरखौ एसे नोजोर होनानै जेराव जोङो समाजनि थाखाय मोनसे मोजां बार फैगोन बा समाजनि थाखाय मोनसे साबजानाय माबा मोनसे परिबेस फैगोन बेखौ एसे जों नोजोर होनांगौ ओंखायनो बेफोरनि बेलायावबो बिथांमोनहा जाहाथे मोजाङै गावबा गावनि जि रोंगौथि बा गावबा गावनि जि माबा बेफोरखौ एसे नोजोर होनानै भिडिअ दा जेखियानो जादोंला आं भिडिअखौ फोजोबनो नाजाबाय लोगोफोर बेनिफ्राय दा बेनोसै उन्दै गिदिरखौ एसे मान होनो नाजादो माने बिमा बिफाखौ एसे मान होनो नाजादो गुवाहाटिफोराव फरायनो थांदो हस्टेलाव थांदो होननानै फरायनो गारनानै गुबुन हारिजों लाइन लानाया जोबोद गाज्रि खोथा निउसनि गेजेरजों जों नुखाबाय थादो बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों थांनानै बुथार जाजाबाय थादो दे अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय